मेगनफोराबो सिनो हालायलायला दा मेगनफोराबो बारा बारासो एसे आनजाद नुबोगासिनो दं नै माथो गुवाहाटीयाव न'आनो सेफाय जालायबाय जोंनि बर' मानसिफोरसो माथो गुवाहाटीत बर' बिला थाका घरটো सरकारे JCP 50 খান মান লয় ঘর ভাঙাইছি হেতু বড় জাতির কারণে বহুত দুখ লাগা কথা হইছে नै बिराद दुखु गोनां जाबायलै जोंनि बर'फोरा मानो बिदि मानो न' सेफाय जानाय होखार जानाय जागासिनो दं जोबोद दुखुनांथाव नै नायफै नोङो आरो गुवाहाटीयावसो थानो होनदोंमोन ना गुवाहाटीयावसो थानो होनदोंमोन ना नोङो आरो गुवाहाटीयावसो थानो होनदोंमोन ना गुवाहाटीयावसो थांनो होनदोंमोन ना नोङो गामिनि हाखौ गारनानै गुबुनाव खारलां नागिरनाया नै रोङा गारा खोब बाथ्राखौसो फरायग्रा गुवाहाटीयाव खारलां नागिरग्रा गुवाहाटीयाव खारलां नागिरग्रा नै दा मानो होखार जाखो नोंबो बिदिनो होखार जानांगौमोन गावबा थांनो नागिराखैमोन खवा एसे दुखुनांथाव आरो उथियासो बेदराय खवा नों खिन्थु बारा बारगासिनो दं दै बिराद बारगासिनो दं मोनसिगोन आंजों नोङो खदाल बिखुं बोरायजों खिन्थु लाम होगोन आं अमा फाननाय फैसा थाइसेबो दहाय आंनो बे अमा फिसा फाननाय फैसाखौनो ला नोङो आंनो थोआ दखना गांसे बोनो हायाखै नोङो गुन्दैखौ सोर बायनायमोन अफ्रि सोर बायनायमोन आदसा बारा बारगासिनो दं बियो आंजों बारा बार जिवालै मोनगोन जोंजों बाराबा दुब होजावनो खारनांगोन बिनिफ्राय खोब बे फैसाखौनो थांगोन आं गुवाहाटीयाव फैसा होनबा आंनो मबाइल गंसे नांगौ ओरैनो मानसिया मबाइल गंसेबो गैया मालायनिफोरखौसो लालाबायनानै नायलाबायनांगौ फ्री फायार गेलेनो नोंनो बल बायनांगोन फ्री फायार गेलेनो मानसिया ओरैनो मालायनि मबाइलखौ लानानै फ्री फायार गेलेगासिनो दं इउटुबाव थाखा खामायगोन आंबो फ्री फायार गेले मानो गारि गंसे नांगोन लाबाय था नोंबो इउटुब फैसा होआबा आंनो मबाइल गंसेबो बायनांगोन आइफन बायना फैगोन नोंनो टेनसन लानाङा आजिखालि मा इउटुबाव भिडिअ होबानो दामा दामि मालाय एसामिसनि मन'ज भाइयानोबा दाखालिसो गोदान गारि लाबाय इउटुबनिबो थाखा नाङा इउटुबनिबो थाखा नाङा थाइसेबो ना नोंनो लाबाय बेसे कमेडि खालाम बेसे फाल्टु खालाम लके भिडिअ आपल'ड होयोमोन नाथाय दा नायदो आंबो नांगौ आंनो आइफन आरो मबाइल गंसे माबा गारि गंसे बायनो हागोन गारि जा खोब माहाजोन जागासिनो दं नांथारगौ आंनो मा इसेबां रानि हिनजावलै बिलाय